हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दा लोगोफोर बेयाव आं नोंथांमोननो मोनसे पिक इनफरमेशन लाना फैदों बेनो जाबाय DHS Gr.3 आरो Gr.4 एग्जामनि बागै। दा बोरै आनजाद होनांगोन आरो लोगोसे एडमिट कार्ड नोंथांमोना मोनाखैब्ला मा खालामनाया मोजां, सिलेक्शन प्रसेस, स्किल टेस्ट एबा भाइभा बिनि सायाव डिसकास खालामगोन आरो सिलेबास, कुइसन पेपार आरो मार्क्स नोंथांमोननिया बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन, टाइमा बेसेबां मोनगोन आरो नेगेटिभ दङना गैया बिनि सायाव जों गासैबो डिटेल्सखौ रायलायगोन। दा बेखायनो जों थांसै अफिसियेल साइटआव बेनिफ्राय खायसे खायसे दासिमबो क्लियार नङा। डाइरेक्ट रिक्रुटमेन्टजों DHS जों आलदा आलदा बे सेम नङा, नोंथांमोना बेखौहाय कनफिउस जानाङा। डाइरेक्टनिया जागोन आगस्टआव जागोन एग्जामा आरो हेल्थना जुन जुलाइआव जागोन। दा बिदिब्ला एडमिट कार्डआव क्लिक खालामदो नोंथांमोना लेटेस्टआव फैनानै बे जाबाय DHS Gr.4 नि बागै। Gr.3 एग्जाम दासिमबो डेटा ओंखाराखै, खनसे बे क्लिक टु डाउनलडआव थुनानै अके थुबाव। दा थुनाय लोगो लोगो दानिया मोनथाम मोनब्रै अपसन मोनो। फार्स्टआव थुदो Gr.4 एडमिट कार्डआव। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै पासवर्ड होनानै लगइन खालामबानो एडमिट डाउनलड जायो। आरो खायसे बावदोंब्ला आइडि गोमाबायब्ला मा खालामनांगौ, फरगटआव क्लिक खालाम, फरगट पासवर्डआव क्लिक खालामनानै नोंथांमोना रिकभारि खालामनो हायो आरो। दानिया फरगटआव थुनाय लोगो लोगो जाय मबाइल नाम्बारखौ होदोंमोन एप्लाइ खालामनायाव बेखौ होनांगोन, बार्थडेखौ होदो, बेनिफ्राय रिट्राइभ खालाम। स' बिनिफ्राय ओरैबायदि जादों जानांगौ नोंथांमोननि मबाइल नाम्बार एबा नोंथांमोननि बार्थडेआ मिस्टेक जादोंब्ला बैजोंसो होनांगोन, नङाब्ला नोंथांमोना हानाय नङा। दा बार्थडेआ खायसेना मिस्टेक जादों, बे बार्थडेजोंसो लगइन खालामनांगोन नोंथांमोना, होमबासो एडमिट कार्ड मोननाय जागोन, नङाबा मोननाय नङा। दा बेखायनो बेयाव टाइप खालामनानै नोंथांमोना डेट अफ बार्थखौ मोजां होबानो जाबाय, बेनिफ्राय मिस्टेक खालामनाङा नङाबा जानाय नङा। आरो एप्लाइ खालामनायाव जि होदों बेसो जागोन, ओंखायनो खायसेया मिस्टेक जादों जानांगौ इनभेलिड दिन्थिबाय थानाया। दा बे जायखिजाया नोंथांमोना बेखौ मोजाङै एक्न'लेजमेन्टआव चेक खालामदो। एप्लाइ खालामनायाव मोनसे प्रिन्ट खालामदोंमोन ना, बेखौहाय चेक खालाम, होमबासो नोंथांमोना चान्सआ थानो हागौ। स' बेनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्टआव दानिया सिलेक्शन प्रसेसआव आरो एग्जामनि टाइमिं आरो मा लानाय जागोन आरो Gr.3आ माब्ला एग्जाम जागोन बिनि सायाव। दासिमबो डेटआ ओंखाराखै। दा ओरैबायदि जानो गोनांमोन 26 जुनाव जानो गोनांमोन, मानोना नाथाय 26 जुनावहाय जानाय नंला बायदि एग्जाम दङ एपेक्स बेंकनि। आसाम एपेक्स बेंकनि मोनसे एग्जाम दङ आरो बेयावबो गोबां एप्लाइ खालामनायफ्रा हेल्थआव एग्जाम लिरगोन नालाय, दा बेखायनो 26आव जानायनि आसा गैया बायदि। दा बिदिब्ला जुलाइआव जानायनि चान्सआ दङ। दा जुलाइनि फार्स्ट उइकआव जानायनि चान्स दङ। नोंथांमोना जुलाइआव नायबानो जाबाय केलेन्डार, सानडे डेटआवहाय मा गोलैगोन। स' नोंथांमोना कमेन्ट्सआव खालामनो हागोन। दानिया नोंथांमोनाथ' मिथिखाबाय Gr.4 एग्जामा 19 जुनाव जासिगोन, टाइमा जाबाय 11 AM निफ्राय आरो बेयाव नोंथांमोना अफलाइन एग्जाम लिरनांगोन 1.5 घन्टा। दानिया सिलेक्शन प्रसेसआव बोरै लागोन, नोंथांमोनाथ' Gr.4आव एप्लाइ खालामबाय, मोनब्रै पस्टआव जेरै DHS दङ, DME दङ, DHS FW आरो आयुष। दा हमना ला सासे मानसिया मोनसेल' पस्टआव एप्लाइ खालामबा मोनसेल' बेयाव नोंहा कम्पिटिसन जागोन, नोंहा गुबुनाव मोननाय नङा। आरो सोरबा गासैबो पस्टआवनो एप्लाइ खालामदोंबा नोंहा जेरावबो चान्स थागोन, नोङो जेरावबो मोनसे नङा मोनसे साख्रि मोननायनि चान्सआ थायो। दा एग्जाम लिरनो थाङोब्ला नोंथांमोना मा लांफानांगौ बेखौ जाहाथे मिथिखायो, एडमिटआव नायना थांदो। जेरै आइडि प्रुफ मोनसे लांफाथारनांगोन, जायखिजाया आइडि प्रुफ, बेनिफ्राय नोंथांमोननि एडमिट थाथारनांगोन। ब्लेक पेनजों नोंथांमोना लिरनांगोन, बल पेनजों लिरनांगोन, जेल मोना, आरो गांनै फट' कपिस नोंथांमोना लांफाथार। आरो जायफ्रा एडमिटआव फट' फैया, जिंगासिनो गैया, फट'खौ नोंथांमोना सिथाबना होबानो जाबाय, अके, होमबानो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। दा बेनो आरो लोगोफोर, बिनिफ्राय दानिया एग्जामा 100 मार्क्सनि जागोन, 1.5 घन्टा एग्जाम, 50 कुइसन्स थागोन आरो मोनसे नाम्बाराव 2 नाम्बार मोननाय जागोन आरो बे क्लास 8 फार्स्ट लेभेलनि कुइसन फैनाय जागोन। साबजेक्टआ इंलिश, मेथ्स, साइन्स आरो जिके, बे मोनब्रैल', बिनिफ्रायनो कुइसनखौ दाननाय जागोन। आरो सिलेक्शन प्रसेसआ Gr.4ना ओरैबायदि जागोन, दानिया फैदो सिलेक्शन प्रसेसआव। दा सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव एग्जाम जागोन, बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोनखौ अरेल एबा भाइभा लानाय जागोन, बेयाव पास खालामनांगोन, होमबासो साख्रिखौ मोननाय जागोन। जि पस्टआव नोङो सेलेक्ट जायो बेयावनो साख्रिखौ मोननाय जागोन। दा बेखायनो जायफ्रा मोनथाम मोनब्रै सेलेक्ट खालामदों चान्सआ बारा दङ आरो मोनसेल' खालामनायफ्रा चान्सआ खम थाबाय, मानोना नोंहा बेयाव बांसिन चान्सआ मोननाय नंला आरो नोङो मोजां नाम्बार लानांसिगोन बेयाव साख्रि मोननो थाखाय। थिग बेबादिनो दानिया फैबाय Gr.3 लेभेलाव। Gr.3 लेभेलावबो सेम प्रसेस, नोंथांमोनखौ फार्स्टआव एग्जाम लाग्रोगोन, बिनिफ्राय पस्ट वाइसआव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जागोन। दा स्किल टेस्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोननि रोंगौथि थानाय बेखौ नायगोन। जेरै हमना ला एकाउन्टेन्टआव नोंथांमोना जुदि साख्रि मावनोब्ला एकाउन्टेन्सि रोंनाय जानांगोन, दा नोंथांमोना बेखौहाय रोंनाय जानांगोन, प्रेक्टिकेल टेस्ट लानाय जागोन आरो। दा जुनियर एसिस्टेन्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा स' नोंथांमोनखौबो टेस्ट लागोन, कम्पिउटाराव खामानि मावनो रोंनाय जानांगोन, होमबासो नोंथांमोना मावनो हागोन नालाय। दा बेफोरखौनो स्किल टेस्ट होनना बुङो, जाहाथे बेखौ प्रेक्टिस खालामो। दा प्रेक्टिसखौ खालामबाय थागा, कम्पिउटाराव नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था, जेरै एक्सेल सिट बानायनाय बा MS वर्डआव नोंथांमोना टाइपिं खालामनाय, जायखिजाया अफिस लेभेलनि खामानिया बेबादि रोखोमनि जायो। स' नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस खालामबाय था, जाहाथे स्किल टेस्टआव पास जायोब्लासो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय बायदि। दा स्किल टेस्टआव फेल जायोबा साख्रि मोना, बेखायनो नोंथांमोना जाहाथे दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय था आरो काट अफआ गोजौआव थाङो।
दा हेल्थआव काट अफ गोजौ थांनाया जाहोना बेनो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया नालाय नेगेटिभ गैया ओंखायनो काट अफआ गोजौ थाङो आरो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट DHS नि सेलेक्शन प्रसेस नोंथांमोना जेबो कनफिउस जानांला DHS आ आलदा बेनिफ्राय डाइरेक्ट जबआ आलदा डाइरेक्टना जागोन आगस्टआवसो जागोन Gr.4 आ जागोन 7 आगस्टआव बेनिफ्राय Gr.3 आ जागोन 21 आगस्टआव बेनिफ्राय ड्राइभार पस्टआ दासिमबो नोंथांमोना डेटखौ मोननाय जायाखै बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय दा फैबाय थानाय समाव नोंथांमोना आपडेटखौ मोननाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आपडेट मोनबाय थानो आं आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो क्लियार जाबाय।